रलेन्द्र बसुमतारिया आबाद जाथावै गोरान हायाव लाव मैगं आबाद मावनानै दिन्थिदों 300 बिगानिबो बांसिन गोरान हायाव। 2011 मायथाइनिफ्रायनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आवजारगुरि गामिनि रलेन्द्र बसुमतारि बिथाङा गावखौ गोब्राब नाजानायनि गेजेरजों अर्गेनिक मैगं आबाद मावनानै जाफुंसार खालामनो हादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय झारबारि ओनसोलाव थानाय भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय सोरमांगा दैसा सेराव थानाय अबगुरि गामिनि लांदां हायाव गोबां लावनि आबाद मावनानै दिन्थिदों रलेन्द्र बसुमतारि बिथाङा। बेखौनो बुंनो सानगोन जितु आंनि ड्रिम बेयाव साक्सेस जागोन। आंहा मोनसे ड्रिम दङ, जाय ड्रिमखौ लानानै आङो दिनै माने जेसेबां समनिफ्राय आङो स्ट्रागल खालामबोदों, बे स्ट्रागलखौ आं बेयाव साक्सेस खालामनो हागोन होननानै आसा खालामदों। मानो होनोब्ला बे जायगाया गासै 301 बिगा हा दङ। ओमफ्राय बे जायगानि जितु आंनो बे हाखौ डनेट खालामदों एबा मावनो थाखाय हेफाजाब हगारनानै होदों, दा बिथांमोननि जितु आसा बेफोरबो बेबायदिनो। मानोना बेखिनि हायाव जुदि मोजाङै आबाद मावोब्ला गावसोरनि ओनसोलनि बा नैबे झारबारि ओनसोलनि माखासे मानसिफोरा बेयाव खामानि मावनानै सोलिनो हागोन आरो बे जायगाया मोनसे नायथावना जायगा जागोन आसा खालामदों। मानोना आं बे लेभेलाव खामानि मावनो आखायाव लादों जे बेवहाय मानसिफ्रा जास्ट आबादल' मोनजानाय नङा, बेवहाय बेरायनानैबो मोजां मोननाय आं मोनसे परिबेस सोरजिनो नागिरदों। बे आंनि माने मोनसे भिजन आरो आं आबादखौ मावनो लादों। मालाबाबो आङो माने बे मैगं थाइगंनि आबादफोरखौ आङो माने रासायनिक पद्धतिजों आं मावनाय नङा। खारन आं दिनैनि माखासे माबाफोरखौ आन्दाज मोनदों आरो गोबां मानसिफ्रा बे जेंनाखौनो बुंबाय थादों। गोबां डाक्टरफ्राबो बेफोर खोथाखौनो बुंबाय थादों जे रासायनिक माने जोङो मैगं थाइगं जानांनायनि थाखाय जोंनि देहानि माखासे इन्द्रियफ्रा दुरबल जानो हमदों। बे खोथाखौ माने जेब्लानो डाक्टारनि खाथियाव थाङो अब्ला बुंनो गोनां जादों, डाक्टारफ्रा खोन्थानो गोनां जादों बेबायदिनि थाखाय जाबाय। दा बेखायनो आं मोनसे भिजनखौ आं बेनिफ्राय आरो गोरासिन खालामबावदों आरो जे अर्गानिकेलि जितु माने मावगोन बे खेथिखौ बा बे मैगंखौ जायोब्ला माने मानसिफोरनि देहायारि जेंनाफोरा लासै खमायबोगोन। जों साननानै ला गोबाङा आंखौ रिप्लाइबो होदों, नोंल' हारसिं बे लाव थाइसे जाहोनानै नोंनि देहाखौ मा फोसाबनो हानो होननानै आंखौ बुंदों गोबाङानो। नाथाय आं सानदों नोंथाङा बे लाव थाइसेजों जिखिनि बासायगोन माने जितु बे लाव थाइसे जानायाव जतखिनसित लाव जानायाव जेसेबां नोंथाङा हेफाजाब मोनगोन आरो बेवहाय जुदि सोदेरबावना होयोब्ला नोंथाङा प्लास जाबायना, नोंथांनाव जेसेबां दंखायोमोन बे माइनास जायालासेनो आरोबाव प्लास खालामदेरबावब्ला बे बारायलांबाय थागोन ना। दा बिदिनो सानफा एफा नों जेब्ला अर्गानिक मैगंखौ नागिर जागोन अब्ला नोंनि जेंनाफ्रा एसेनि उनाव एसे खमायलांगोन। सान्थि गैया खालामनो नाजानांगोन, नोंथांमोनहाबो रायजो राजायाबो बेखौ हेफाजाब होनांगोन। आं आसा खालामो दिनैनिफ्राय बा गाबोननिफ्राय रायजो राजाया अर्गानिक होननानै जाहाथे होसोयो। जेसेबां हायो एसेबां रायजो राजाया जेसेबां नागिरगोन जों मावग्राफोरा, आबाद मावग्राफोरा दिनै बारायहोनायनि आं मिजिं लादों। बड'लेण्डआव आंल' मावगोन होननानै आं साना, बा नैबे ओनसोलाव आंल' मावगोन होननानै आं साना। बे आं मावनायखौ सोरबाया नुनानै मावथों, सोरबाया सोलोंफैथों, सोरबाया मिजिं लाथों, थुलुंगा लाथों। थुलुंगाखांनायखौ आं अराय जासिहरगोन आरो आं बेखौ दिन्थिनानै मावदों, बयनोबो खोन्थानानै मावदों। आंनि आंगो लोगोफोरखौ आं जेसे हायो एसे आं बेयाव लाबोनानै देखायफैदों जे नैबेबायदि मावनांगौ, जे बेबायदि जानांगौ होननानै आं बयनोबो मावनाय जादों दासिमावथ' आं बे लावा मेजर, आंनिथ' लावानो आंनि गुदि खेथि। जेरावखि आं जिखि थाया, जिखि आबाद मावा, आं लावखौ फांसेबाबो गायगोन। मानो होनोबा लावा ओरैनो देहानि थाखाय बिराद मोजां बुस्थु आरो लावखौ गायनानै जोङो फाइनान्सियेलि थाब सुंथानो हायो। आं लावखौ मानो गायो होनोब्ला थांनाय आं 2011निफ्राय लाव गायजेनदों। लाव गायनानै आं जिथु फाइनान्सियेलि हेल्प मोनदों, पेकेट मोनसे लावआव आं गोबां रां माने 35,000सिम आङो पेकेट मोनसे लाव गायनानै 35,000सिम फैसा मोनदों आं। बेनिफ्राय आंनि माइन्डआ एसे सेट जाबोदों लावजों। नेक्स्टआव गायबावबाय, मोनबावबाय, 1 बिगा हा गायबाय आं 1 लाख थाखा मोनबाय जाब मावनायावनो। दिनैनि दिनावथ' आं एसे टेकनिकेलफोराव सोलायबाय, मोजां जाबाय, टेकनिकेल रोंबाय, मा खालामबा मा जायो दा हिसाबबो खालामबाय। मथा मथि 54 देनिफ्राय 60 देनि गेजेराव लावआ फिथाइ थायो। मुलाम्फाया माबायदि दा नैबे समाव बेखिनि मावनानै लाव मावनायनि? दाथ' नों जास्ट खाजेनदों, सामब्रैल' जादों लाव खाजेननाया। मुलाम्फाखौथ' आं जेबो होननो हाला, खिन्थु बेनि मुलाम्फाया बा लावनि जिथु लाब, बे लाबा मथा मथि नोङो जुदि 10 लाख खरसा खालामनानै गायदोंबा नों 20 लाख थाखा कालेक्सना नों 100% मोनखागोन। 100% मोनखागोन नों बेबायदि। दा बेयाव आङो गोदान इनस्टल खालामदों, माखासे गोदान माबा खालामदों आं, बेयाव फैसा खरसा जादों, खिन्थु नैबे लाव खिनि गायनायाव आं एसेबां खरसा खालामाखै, बे खोथाया सैथो। बेयाव नोंथाङा गोबोरखि हासार होनानै मावो नामा? गोबोरखि होदों, 100% गोबोरखि बेयाव। मानो होनोबा बेयाव गोबोरखि होनाय खारना जाबाय नैबे खाथि खालायाव बिराद मोसौ बाथोन दङ।
बे मोसौ बाथोननि जिमान गोबोरखि दङ बेयाव आं माने कालेक्सन खालामनानैहाय लाबोनो हायो आं स्टकआवबो दोनबावबाय आरोबाव दा जेसेबां खिगोन एसेबां आंनि जागोन साननानै आं लायो आरो दा बिथांमोननो आं चार्जखौ होबाय ओमफ्राय आं लाबोबाय। नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइ आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावदै सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट फेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।